भिडिअ तो इसे बोरैबासो जागोन बे भिडिअ आं बेसेबां रायजागोन हिसाबथ' गैया नाथाय बे भिडिअ एसे डिफरेंट टाइपनि भिडिअ पलिटिकल भिडिअ बियो पलिटिक्सजों लोब्बा थानाय बे भिडिअ बेवहाय नोंथांमोना स्क्रिनाव माखासे नुलांगोन BPF नि मेनिफेस्ट'खौबो नोंथांमोना नुलांगोन आरो लोगोसे UPPL निबो माखासे इनफरमेशनखौ नोंथांमोना नुलांगोन UPPL आ माबायदि हाइलाइट खालामदों गावसोरनि मावनाय आरो फिउचार मा मावनो थांगासिनो दङ बेखौ माबादि ससियेल मिडियानि थ्रुयै फोसावदों स' बे फोसावनायखौ नायनानै नोंथांमोना सोरनिखौ बांसिन रियेलिटि नांदों कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय बेवहाय आं मोननै पार्टिनिखौबो हाइलाइट खालामनो नाजादों स' इलेक्शन फैयोबा गासैबो पलिटिकल पार्टियानो गावसोर मा मावगोन आरो मा मावदोंमोन बेखौ माने जोबोर मोजाङै फोसावनो नाजायो आरो बेवहायनो पाब्लिक अपिनियना जुदि सोरनिबा फारसे बांसिन जुदि फोथायथिया थाङोबा अब्ला बै पार्टियानो बांसिन भटखौ मोनो दा बाथ्राया जाहैबाय जाबादि मेनिफेस्ट'खौ नोंथांमोना नुदों स्क्रिनाव नोंथांमोना जायफोर मेनिफेस्ट'खौ नुदों BPF निनो जा बा UPPL निनो जा बबेखानि UPPL नि जि मेनिफेस्ट' बै मेनिफेस्ट'खौ आं नोंथांमोना बेवहाय लानानै फैयाखै बबेखानि बिथांमोना जाबादि ससियेल मिडियाआव मोनसे मोननै फोसावदों बेखौसो आं नोंथांमोननो लाबोदों स' गोबां नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोदों नोंथांमोना स्क्रिनाव नायलांबाय था बेवहाय मा नुदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ एसे गोलाव जागोन नोंथांमोना बुङो जे आंनि थांनाय मोननैसो भिडिअफोराव नोंथांमोना बुंदों मा नोंथाङाथ' थारैनो भिडिअखौ नायनानै नोंथाङा आमुगनि मानसिखा नाथाय बे बाथ्रायाबो नोंगो नोंथाङा जुदि बेबायदि नोजोरजों नायोबा होमबा नोंथांनि आसोल सिनायथिया मा नोंथांखौथ' आं मिथिखाबायना नोंथाङा मा पार्टिनि स' बेबायदि बेनिखायनो आं मोनसे बाथ्रा बुंगोन जे बबेबा भिडिअखौ नायनानै नोंथांमोना सासे मानसिनि पलिटिकेल ओरियेन्टेसनखौ जुदि नोंथांमोना एकदम फाइनाल डिसिसनाव फैयोबा बेखौथ' जाम्बा होननासो बुंगोन ना बेखौथ' जाम्बा होननासो बुंगोन आङो मोनसेल' बाथ्राखौ बिश्वास खालामो बे जाहैबाय मा जोंथ' जाय थाखोनि सुबुं आं जाय थाखोनि सुबुं माने ना जोंहा पलिटिकेल पार्टिजों मायबा दङ ना जोङो फैगोन 20-25 बोसोराव बिजों माबा मोनसे जों मावफानो हागोन नाथाय मोनसे बाथ्राखौ जों लुबैयो जोङो जाय स्टेजनि मिडिल क्लास लेभेलनि जाय स्टेजनि आं मानसि जों मोनसेल' बुस्थु लुगैयो बे जाहैबाय मा फिउचाराव बर' जातिया माबायदि गेरेमसा जानो हागोन आरो सोरबायदि दैदेनगिरिया बर' जातिखौ गोख्रोङै लाखिनो हागोन गोख्रोङै मोनसे बर' जाति हिसाबै गेरेमसा माहारि हिसाबै लाखिनो हागोन बैबादि लिडारखौसो आं लुबैयो बेवहाय रावनिबो फारसे जेबो मुगैनाय गैया रावनिबो फारसे जेबो बायास गैया गोबां बायास शब्द होनबाय थायो जाय मानसिया आंनि सायाव बायास नुदों बा बेबायदि भिडिअ बानायनो थाखाय बायास नुदों बै मानसियाबो सोरनिबा फारसे बायास बिनिखायसो बिहा हामदों गोरबोआ नङा होमबा गावनो बायास गावनो सोरनिबा फारसे लेमग्लायनाय दङ बेनिखायनो बेबायदि बुङो आरोबाव सानैसो मानसिया बुंदों मा खै लाख मोनखो खै कोटि मोनखो मोनसे बाथ्रा बुंनो नाय ओरैबायदि जों मानसि माने समाजाव आं नोंथांमोननो मोनथामसो केटेगरिनि मानसि थायो होनदोंमोन ना बिनि ओरैबायदि जों मोनसे केटेगरिनि सुबुं ना जों खुनु पलिटिकेल पार्टिनि मानसिजों लोब्बा दङ ना बै पार्टिनि मानसिनिफ्राय जों माब्लाबा रां लाफेरो ना लानोनो हायो ना मानोनो हायो नङा होमबा स' समाजाव ओरैबायदिबो मानसि थायो जाय थैजासिमथ' लाङो रिटायार्ड जानायसिम कुनु पलिटिकेल पार्सननि रांजों जेबो मतलबानो थाया बैबायदि स्टेजनिसो थाखोनिसो मानसि स' बैबायदि थाखोनि मानसिखौ नोंथांमोना इउटिउबार नालाय जाता बाता बुंनो हायो नाथाय बेहाय नोंथाङा जाय कमेन्ट्सखौ लिरदों बेनिफ्रायनो मिथिबाय नोंथांनि मेन्टेलिटिया मा नोंथांनि बायासा माबायदि नोंथांमोना मोनसे बाथ्रा गोसो होनाया मोजां बर' मानसि हिसाबै दिनैनि थासारियाव नोंथाङा जुदि गावखौनो जोबोर पलिटिकेल पन्डित होननानै जुदि सानोबा जोंनि मानसिफोरा बहुत पलिटिक्सनि पन्डित जादों आथिखालाव नाथाय बेनि थाखाय जुदि जोंनि हारिया मोनसे समाव जुदि गब्रलाङोबा मा जागोन जोंनो दिनैनि समाव बै सोरबा 200 मोनदो 300 मोनदो 500 मोनदो 1000 मोनदो बै रांखौ मोननायजों जेबो जाया बै राङा बर' जातिखौ फोथांनानै लाखिया जुदि जों मोनसे समाव दुरबल जानानै जोङो जुदि जोबोर अबस्था गैयै जुदि जायोबा अब्ला बै समाव जोंनि हारिखौ नायफिनगोन सोर बेखौसो जों साननायनि सम जाबाय बिनिखायनो जों दिनै ओरैबायदि खालामनांगोन जेन फैगोन जि 20-30 बोसोराव 50-60 बोसोराव जों माबायदि गोख्रोङै रावजोंबो गादब जायालासिनो थांना थानो हागोन बेनि थाखाय सोर खामानि मावनो हागोन बेखौ नायबिजिरनायनि सम जाबाय बेखौसो आं लुगैयो जों बायदि मानसिया लुबैयो दिनै नोंथाङा सोरबा पलिटिकेल मानसिनिफ्राय जियानो जाया मानो जि पार्टिनि जाया मानो बिनिफ्राय नोङो 1000 लाबाय 10,000 लाबाय 1 लाख लाबाय बै लानायजों नोंहा जेबो माने मा जाया गेरेमसा जाया बैजों नोंहा जेबो माने खैफोदनिफ्राय बारग'नो हाया
ओरैबायदि जोंनो नेता नांगोन, ओरैबायदि खामानि मावग्रा जोंनो मानसि नांगोन, जाय मानसिया हारिखौ मोनफ्रोमबो बिथिङै रैखाथि होनो हायो, मोनफ्रोमबो बिथिङै गावनि सेन्टिमेन्ट लानानै, जातिनि सेन्टिमेन्ट लानानै खामानि मावनो हायो, बेबादि मानसिनि गोनांथि दङ। बेनिखायनो जोंनि मानसिफोरखौ आं नुदों इलेक्सननि समाव एकदम माने माखासेयाथ' रांनि उनथिं खारगासिनो दङ, माखासे पार्टियाव थानाय मानसिफोराबो रांनि माने उनथिंल' खारनायखौ जों नुयो। नाथाय बेबादिजों मोनसे जातिया थांनानै थानाय नङा। मोनसे समाव जुदि जातियानो थायाबा, जातियानो जुदि गेरेमसा जायाबा, सोरखौ लानानै नोंथाङा पलिटिक्स खालामगोन? बे मोनसे बाथ्राया साननो गोनां। आरो बेखौसो लुबैयो जों बादि मानसिया। बेवहाय ना हाग्रामा ना प्रमद रावनिबो माने आं मोजां नङा बा गाहामा नङा बेबायदि जेबो गैया, मोजां गाज्रि जेबो गैया। समा थिनगोन जोंनो सोरखौ नांगोन। जे जों बायदि थाखोनि मानसिफोरा बे बाथ्राखौ जोबोर मोजाङैनो बुजिना मोनो जे सोर बर' जातिनि थाखाय बर्तमानाव गोनां। आरो बेबायदि बाथ्रा बुंनाबो गोबां सोंगोन, नोंनि मथे सोर? बेखौबो सोंगोन जे आंहा खुनु माने गोनांथि जायाखै जे नोंथांनो आं बेखौ खिथानो। बेबायदि खोथायोबाथ' नोंथांमोना पलिटिक्सखौ लागोन, नाथाय बेखौ बुजिनाया नोंथांनि दरकार। दानिफ्राय 5 बोसोर उनाव 10 बोसोर उनाव जोंनि जातिया मा जानो थांगासिनो दङ बेखौ जोंनि साफ्रोम बर' मानसिया बुजिनाया दरकार। नङाबा जों बांग्रिखबाव गोलैगोन। आरो मोनसे समाव जों मा मावफ्लांना लाखो बेबायदि बुंबाबो जेबो लाब जानाय नङा। बिनिखायनो जोंनो खामानि मावनाय मानसिसो नांगौ। नोंथांमोना करापसननि बाथ्रा बुङो, ओरै जाबाय फैसा जाबाय बेबायदि होनो, नाथाय करापसन जायि सरकार बे बुहुमाव गैया, आं बेखौ बुंगोन दिनैनि तारिखाव। नाथाय बयनिख्रुइ खमसिन करापसन सोर खालामदों? आरो बेबायदि फिसा फिला करापसन जानायनि गेजेरावबो सोर बांसिन रोखोमै बर' जातिनि थाखाय माहारिबादनि थाखाय खामानि मावदों? बे बांसिन साननो गोनां। दिनैनि थासारियाव माहारिबादा जोबोर इम्पर्टेन्ट, कालचार इम्पर्टेन्ट, हिस्ट्रि इम्पर्टेन्ट। जोंनि हारिया गेरेमसा महरै थांना थानायाव सोर जोंखौ नायफिनगोन बे जोबोद इम्पर्टेन्ट। बेनिखायनो नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै पजिटिभलि लानानै बेखौ बुजिनोसो नांगौ, पजिटिभलि लानानै बुजिनोसो नांगौ। आरोबाव आं मोनसे बाथ्रा बुंगोन, माखासे मानसिफोरखौ आं नुबाय थादों, आरो बेखौथ' आगोलनिफ्रायनो नुदों, दानिफ्राय 5-6 बोसोर सिगांनिफ्रायनो बहुत 10 बोसोर सिगांनिफ्रायनो नुबाय थादों आरो बेबायदि मोनसे जाथायखौ। बेखौबो आङो बहुत बार क्लियार खालामबाय, फरायसा आफादा पलिटिक्सआव मानो ओंखारनांगौ? फरायसा आफादा पलिटिक्सआव मानो ओंखारनांगौ? बे माने बेनो आरो बहुत मानसिनि कुइसन आरो। नाथाय बे बाथ्राखौ मानो दिनैसिम मिथियाखै जे एबसुआ दिनैसिम पलिटिक्सआव ओंखारनाया दिनैनि बाथ्रा नङा, दिनै बहुत बोसोर जाबाय। मोनसे समाव जोंनि बर'फोरजों दैदेनजानाय बेबायदि पलिटिकेल पार्टि गैयामोन नालाय, मानसिफोरा बै समाव जेबो बुङामोन। अथ'स बेबायदि गोबां नेता दङ जायफोरखौ एबसुआनो माने देरहानानै हगारहरदों। जायफ्रा दा BPF आव दङ, सोरबा UPPL दङ, सोरबा BJP दङ, सोरबा कंग्रेसआव दं। गासैबोथ' एबसुनिफ्रायनो थांनाय ना, गासैबो मानसि एबसुनिफ्रायनो थांनाय जायो बेकग्राउन्डआ। स' बै मानसिफोरखौबो देरहादों सोर? एबसुआनो। अब्ला बै समनिफ्रायनो पलिटिक्सआव बाहागो लाबोदों। हरखाब दिनैसो बबेनिफ्राय बियो माने हा बेरगावनानै निउजिखौ एबसुआ पलिटिक्सआव मानो थाङो? स' हिस्ट्रि मिथियालासिनो, बहुत बाथ्राखौ मिथियालासिनो सायावनो बाथ्रा बुंबानो जाया। नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिनाया मोजां। जुदि बबेबा जातिनि माहारियारि आफादफोरा जुदि पलिटिक्सनिफ्राय गोजानाव थायोना, बै जातिया माब्लाबो गेरेमसा जाया, बै जातिया जाति जानानै थाया, बै जातिया मोनसे समाव हा सिङाव गब्रलांगोन। जायखौ नोंथांमोना दिनै दुखु नांदोंना, जे एबसुआ पलिटिक्सआव आखाइ होनायनि थाखाय दुखु नांदों, गोरोन्थि बे साननाय। बेवहाय जालायगोन नों एबसुनि मानसिखा, बिदि जालायगोन। बिदि नङा, बिदि नङा। जायखिजाया एबसुल' नङा, गुबुन जेसेबां माहारियारि आफाद दं गासैबो पलिटिक्सआव बाहागो लानांगौ, आं बेखौसो लुबैयो। बिनिफ्रायनो सोरबा लिडार उजिलांथों, अब्लासो जातिया थांना थागोन। दिनैसिम बर'नि मोनफ्रोमबो खैफोदनि समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो आथिखालाव जि जोंनि धोरोमनि जि आफाद, बेबो बर' जातिखौ बासायबोदों। बेनिखायनो बिसोरो पलिटिक्सआव बाहागो लायाबा, पलिटिक्सआव सोरखौबा जुदि सापर्ट खालामाबा बर' जातिनि सार्थनि थाखाय, अब्ला जोंनि हारिया बोरै दावगागोन? नोंथांमोना थारैनो बुजिबाय जानांगौ। आरो नोंथांमोना स्क्रिनाव नुनानै सोरनि मेनिफेस्ट'आ बेसेबां ग्राफोदसिन, सोर बांसिन बेसेबां मा मावनो हादों, नोंथांमोना जाज खालामबानो जाबाय। बेखौ आं स्क्रिनाव नोंथांमोननो होगासिनो थादों। बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय आं मा बुंनो नाजादों। गोबां मानसिया गोबां बाथ्रा बुंबाय थादों, नाथाय गोबां बाथ्राखौ बुजिना नायनाया मोजां। गोबां मानसिया दाबो बे साधारन बुस्थुखौनो बुजिया जे एबसुआ पलिटिक्सनिफ्राय मानो गोजानाव थानाङा, बे बाथ्राखौनो बुजिना मोना। अब्ला नोंथाङा नामावसो बर' जाना दं, आसोलाव नोंथाङा बर'नि मेन्टेलिटि गैया, आं बेबायदि बुंगोन।